दाबसे जायगायाव आरोबाव गुबुन दाबसे जायगायाव नै एथ' बरिया नै नायनो हागोन लोगोफोर नैबेखौथ' न'फ्ले बायदिसो नै थ' बरिया नै इयाव जिरायबाय थानो हामगो मालाय गार्लफ्रेन्ड खोन्थानो होनासै मालाय फैनानै बेयाव था बेरायबायसिगोन बेयाव थांसैब्रा बे मोनसेयाव एबार जोङो खैथा हाबखो जों बुटता हाबबायना बुटता हाबबाय बुंनो नारा नै उयाबो बेलेग मडेलनि दं नै माने बैखिनिखौबो बानायजोबदों नैखौ दासो बानायबाय थादों बै नैखिनिया बानायबाय थादों गोजौ गोजौनो हो थांबाय थानोसै दा बेलेग दाबसे जायगायाव फैलायबाय बहुद मोजां आरो जायगाया बा प्लेस्टार जों दहाय थानायाव माने टाइल्स लगायदोंमोन एबार बेयाव टाइल्स गैया नै दासो माबादों ना गोसोनि आयनाया मेगननि खेवपाय होननाय खालामदों नामा हायना मुलि सावफ्रावनाय जों दा दाबसे जायगायाव थांलायनोसै बै लागाव बेसेबां नायनो बालायबाय होनलाय सान्दुं गोसायाव फैबाय दा lama dah. Elmu kada itu sanduna. Sanduna. Hablay nih mensew जोंनिया माबाखौसो लांफैना होगोन बेयाव मा होनो कम्बारे सोलाय लालाय फैदों सिनेमा फैगासिनो ना जोंनिया 2026 आव होमबानिया नायनोसै लकेसनफोर मोजां मोनोबा बेफोराव लायनोसै नायनो थाखाय एक्साइटेडल' जानो बरिया मोजां आरोना जागाफोरा एकदम दै गेजेर गेजेराव बरिया आरो ग्लब्सफोर नांगौबा मोनगोन नै आखाइ गाननो बार बिराद बार नांसोगारो आरो जायगाया बिराद मोजां नोंथांमोना फैनानै जोबोद मोजां मोनगोन बे जायगायाव मा बुंनांगौ फैनानै मजाखा सेर नांलाया आरामसे जिरायफै मजा लाफै आरो जोंबो मानसि बुहुद मेथाइ लाना जाफैबानो जाबाय आरो लोगो मोनसे बिराद मौसम मोजां दे खिन्थु दिनैलाय मा बुंनो इतना फ्रेश बिबार खानायबा इतना लोग आ रहा है इधर बहुत सारा बिबार फैदोलै बिबारफोर फैदोलै बिबारफोर ओइलाय बिबारफोरालाय बै जालाङो बिबार फैदोलै मोसादों नामा बै खारिगेलें दिजाबाय फै जुम खालामना नुगोन नामा थौ ओइखिन थांलायनोसै जोंनिया एबारलाय थांलायनोसै Tiring apa dah? Ini baru nak kan ni, itu boleh. Kalau ada sensor lagi ni, yellow tu lagi ni, blue white, yellow ni lagi. Besang naik ni lagi ber. Naik kibung lagi ni sih. Hui nani lo ni sih hui injul lagi. Ni pun ni bar, ini injul lagi. Itu boria. Wah. एबार मोनसे दोलोबसेयाव फैलायबाय नै लोगोफोर बेयाव मोनफैलायबाय गोमसावलायदों नै गोसोबा नै सोरबा खिनो ओंखारदों ना खिना दं नै बे बालथिं खिनानै ओंखारनो येल्ल' कालारनि नै बरियानो नै बेखौ सिमेन्टजोंनो बानायदों खोमा ना सिमेन्टजों होदेरदो Batik kiri tarik gustu lah. Hero nasi. Aku masai tu. Kesan sebenarnya. Hero masai tu lu. Itu semua terang. Ku tak tu biku. Acting dia lah. Biar biar. Tahu. Lagi ber. Dah naik lah kita dah ni. Jangan bikin sangat sih. Let's go. Ebar last ni dia menit थांथारनोसै बैखिबो थांनो हागोन बेखिबो सान्दुं गोसाजों थांला डाइरेक्ट बेयाव हाबनोसै बेखि जाबाय बेखि माने लामा गैया
Oh my god, beयावलाय माथो सियारबो दोंब्रा नै जबायानो बिथाङा ओइ सियारा बायलासो माथोब्रा नै इयाव बथल दङ बथल नङा नोंथांमोना सोरबाफोर उदैफोर गाज्रि जादों बेयाव गारजागोन आरो बा मा बुंनो लोगोफोर मौसम बरिया ना दङ आरो बिराद गोदोर गोदोर इयाव पानी ते फालके सा এই মাছ এই ডাঙৰ ডাঙৰ টিপা মাছ আইছি আইবা ইয়াতে গিলি আৰু এইটো মাছ দেখা পাইছিনে পোৱা নাই এইটো फाइटिं देगार এই लोगोफोरा नायगोन नाया नै मबाइलाव नुदों नायाखै मिथिला आरो ना जों खिन्थु रियेलाव नुदो नै आरो बिनिसाय गोदोर गोदोर दंबायो आवगायाव बि बैलाय नुदों नै आवगायाव ना गोदोरा मानसि खासे बुथारदों बे दैखौ सारजोबनानैसो मानसि मोनदों आरो खायसे होनबा आरो दंबावो बेसां नायनो मार फ्लरानो फ्लर बानायगासिनो नै लोगोफोर पुरा लोगोफोर हारसिं जिबनाव हारसिं थानो सोलों खोनासं लोगोफोर जिबनाव हारसिं थानो सोलों लाइफखौ इन्जय लाखि मा मोजां मोननाय मा गोसोनाय बेलाय सिंगल था हारसिं गिदिंब्रा औ हारसिं इन्जय ला सिख्लाफोर थाबा मा जायो मोजां मोननाय थायोबा मा जायो मिथिगोन ना मोजां मोननाय थायोबा हिन्जावा बिगोन आमुक जानो आरो बिगोन फुजानि ड्रेस आं दख'ना बायनो बे दख'ना बायनाय फैसाखौनो नों बिन्दास इन्जय बेराय हेपिनो टेनसन गैया निजिनो बाय नंगौ दा थार खोथा जुदि नों गोबां कमेन्ट खालाम नङाबा आरो डिसलाइक मारिनो चलो लेट्स गो नेक्स्ट पार्कआव एबार मेकुरी पार्क साइटानि भिडिअ लाइक मेगन बेस्रां हानाय रुबां बहा थांनो चलो लेट्स गो बहुत डेन्जार तारमाने ओरैबायदि एलेका गरम लोगोफोर आंथ' हेलमेटखौ जोख्ला लाबाय नै मा बुंनो आपेल थाइना Nagin, kenapa gana? Iya. Coba ini dia, langsung ini. Ay, kin bertangga dengan. Nih. Harsing siriai madi saneang ringkang beyeblari semai. Lakau. Zonane biran moजां नांदोंमोन बारबो बारो गुसु गुसु नाथाय गारनानै फैनो बाय जागाखौ नाथाय मा खालामनो उपाय गैया ओरैनो मानसिफोरा जासोगारो आरोना दिनै ओरैनो मिटिं दंमोन नालाय एसे फ्रियावनो हाबनो होबाय जों हाबनो होआ होनना सानदोंमोन नाथाय हाबनो होदों आरो फ्रियावनो दिनै मिटिं दंमोन नालाय औ खिन्थु सानदोंमोन बेलेगफोरा माने इन्स्टा याव रिल्स बानाय बिराद मोजां होदोंमोन सानबाय जोंबो एसे मोजांगोन मावजि पार्क होननाय हिसाबै माने जों सिगाङावनो फैखांखाबाय नोंथांमोनानो भिडिअ नुखाबाय आं जेब्ला बानायबाय थादो बेयाव भिडिअ मोनसे होखादो जितिया दा गोदान बानायबाय बायना सानबाय बेलेगनिफ्राय फैदो जाजोबाखै नाथाय गोदान बानायगासिनो दङ आरो गेजेर गोदान बानायगासिनो दङ नैफोरो फिलाप जाजोब्बायानो जोंनि डिस्ट्रिक्ट साइडनि उदालगुरिनि माने बेखि फैनानै रिल्स बानायफैदोंमोन आं सानबाय नुनायखायनो बाय मोजांगोन जेब्ला खाथियाव नायो अब्ला मा बोरैबासो बुंथ'ला आरो बरिया गाइसमोन बरिया ओरैबायदि मोजां नांगोन गोसोखौ सिंगेलै थानाबाबो बोरैबा मोजां नांगोन बेफोराव फैनानै जिबनाव हारसिं थानो सोलों लोगोफोर हारसिं थानो सोलों नों जेब्ला मोजां मोननायखौ लागोन अब्ला गारजागोन अब्ला गोसोआव दुखु नांगोन थांगोन लोगोफोर होमबाना नोङो निजिनो हारसिं थाबा हारसिं थायोबाथाय फैसाबो बारा खरस जानाय नङा होमबानिया जा लों हारसिंनो गिदिं इन्जय खालाम इखिनबो थां इखिनबो फै रावबो बादा होनो हाया बेस्ट लोगोफोर आरो जिबनाव हारसिं थानाया बेस्ट
आरो बेयाव बैग्रि जेब्ला बैग्रि जागोन अब्ला फै टेनसन गैया टेनसन गैया साहायाव जिरायना जाबाय था बै नुहुरनाय न' फिसा फिसायाव था प्लेट लाबोना मा लाबो हायसावना जादो बरिया जाबाय था मानसिफोरखौ पुलिस खसालायनाय माने औवानि मोनसे माबा दंमोन बेयाव नै खेन मिटिं जाबाय आरो दोङो ना दिनै नै खेन मिटिं जाबाय दोङो मानसि जोबोद बुरजाथार जोबोद मिटिं जाबाय दोङो नैफोरखिन जाथ'वाखै जानाया आधा सोलिबाय दोङो बाखिया फुल नैथिं जाजोब्बाय आरो बै खावसेखिन बे खावसेखिन जानो दंबावो आरो जाजोबाखै जों दा जों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब कमेन्ट खालामना दाबाव गाव सिनना होबानो जाबाय थेंक इउ लोगोफोर